ना ट्रेक्टरजोंसो बन लायनाया हा दिनैना ट्रेक्टरसो बन लायनाया ट्रेक्टराव गाखोजोब्बाय नै फैदो बन लायनाय जोंना हाजोआव खालि बन लायनायल' जोंना नङा होमबा बन लायनाय बेदर जाखावनाय दिनै ट्रेक्टरजोंसो हाब मास मोनसेयावनो नै साब्रै जाबाय सप्ता बाय सप्ता थैबाय थायो चलो दे दुखादो रुवा बिखौ सेगासिनो सासे ओरै दाखालि सारादुआव बायलांदों माबायाव रुवाफ्रा नै रेडि जाजोब्बाय ओरै खर'दा रेडि जाजोब्बाय गाखोद' चलो बोरै मा थांखो मानसियालाय बे मोखांनि अन्थाइयाव होबा मा जायो सोनाबासो बावबाय थायो सोर बावदों सोनाबा ओरै सोनाबा जाया लामानि ओरैसो बावनांगौ सानजा मोखां जानांगौ दुगैगोन लोबगोन ओरैनो बोरै बावनांगौ गावनो दंहैयो हमथा जागोसै ना माखोब्रा रायलायबोला मानसिया सोर मानो गुदुङाव हाबलांखो बे अन्थाइ सायाव होबानो जायो खारलायबाय चलो जानायब्रा जायगा मोनबाय दा ओरै चलो चलो ओंखारदो मा दङ सिन्दुर फैदो मोनफैबाय नै फांसे नागिर बन नायग्राया नुग्राया नै हा बेलाय फांसे मोनसे गोरान नैबे मोनसेया गोरान नैबे मोनसेया गोथांसो ओमफ्राय बावबाय नै बना मोनसे खोलिबावबाय जाबाय एबार थांसै बै गाङाव सिनगासिनो मानसिफ्रा होलायबाय नै आदायाव मा साखासै हावगासिनो दंबावो ओरै हास'गासिनो बाव आरो बुरैसो नामा बुस्थुलाय बोलाय बोगोरलाय आं नायनो गावोलै नायलाय खसा जानाय बायदि जायो गोलैनानैलाय बेखौलाय डेन्जार खाना बुस्थुआ लाव लद होहांबाय बुङाखै दाबो जाहांबाय ना ओइ होहांबाय नै मागाव लानाङा बेलाय जोब्बाय थाबायग्रोसै ससे थ' फैद' औब्रा रब्रा थ' जोंहा थाबायग्रोसै बैयाव दाना मोनसे मोनफैबावबाय बाव खमथारलै बनानो मारै गैथारा थिखोद' थ' फैद'